50% अना बर' थानाय गामिखौ दानख'नायनि सुक्ति लाबोनाया सागान होनाया गिदिर जाखो ना बिटिआर एग्रिमेन्टजों मानो एनडिपिनि गायसनगिबि सागानगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया? बेनि फिननायखौ नोंथाङा होनांगौ। बोसोरबायाव एक्स एनडिपिफोरनो बिटिआर मोननायनि उनाव अनसुंथाइ होनायखौ साबेसेनो होनो हाखो? मुंख्लं न'खरनो साबेसेनो अनसुंथाइ होनो हाखो? आरो पारामिलिटारियाव एक्स एनडिपिफोरनो साख्रि होनो होननाया साबसिन होखो? आरो बबे बबे रेजिमेन्टआव बबे बबे पेरामिलिटारियाव सोखो? बिनि हिसाबखौ होनांगौ दायथ'आ नोंथांनि जागोन होननानै बुंदों। बै 2020नि सिगां आन्दलन खालामग्राफ्रा सोरमोन? रेल दखल खालामनाया सोरमोन? मानसि लांखारनाय, थाखा दाबि खालामनाय, रां दाबिनाय, खेबनिपिं खालामनाय, एनकाउन्टार खालामनाय, एभेकसन खालामनाय, बर' फिसाफोरखौ मन्दिर सिफायनाय, गिर्जा सिफायनाय खामानिखौ सोर मावामोन? दिनै आंबो नुदों फि थांखि मोनसे चेनेलनिफ्राय मोनसे प्रेस मिट एबा ससियेल मिडियाआव होनाय, बे जोबोद दुखुनांथाव जादों। आरो बे दुखुनांथावल' नङा, बियो मोनसे गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट। बेखौ बेखायनो आं बुंनो सानदों, फि थांखि चेनेलनि बिगोमा फोरमायथि बसुमतारी, नोंथाङा बबे हा बेरगावनानै फैनाय बादि बबेनिफ्राय थुब्लाव नुजानानै नोंथाङा इउटिउबार जानानै बांसिनै इउपिपिएलनि जानानै बुंनायखौ नुनो मोनो। आङो सानदोंमोन इउटिउबार जायोबा चेनेल मेन्टेन खालामोब्ला गेजेराव बुंग्रा आरो नंगौखौ बुङोब्ला बयबो गनायगोन। नाथाय नोंथांखौ आं दिनै थोंजोङै सोंखारिनो सानदों। नोंथाङा जेरावखि थाखोमानानै जेरावखि थानानै बुङा मानो, नोंथाङा गोसो होनानै खोनासं। नोंथाङा बर' हारिनि बेसेबां दरदि, बेसेबां अनफावरि आरो इउपिपिएलनि जानानै नोंथाङा बेसेबां बिपिएफखौ बानसावनो सानदों। नोंथाङा नुदोंना नुवाखै ससियेल मिडिया नेसनेल इन्टारनेसनेल निउसाव फोसावदों, जाय क'क्राझार आरो गसाइगावनि गेजेराव रेल लाइनाव बम ब्लास्ट जानाय, बे बम ब्लास्ट जानायाव मावबादिनि सोरबा दुथां सासेया होनायनि थोंजोङै प्रसासननिफ्राय फोरमायनाय नुनो मोनदों। नोंथाङा नाथाय बिपिएफखौ सरखार फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिनि सरखार जाजेनबायबो नै रेल लाइनाव बमा बेरजेनबाय होननानै नोंथाङा खेंसिलायै एबा बिपिएफखौ फुनलानो नागिराखै होनबा? बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनाया मोजां, मानोना नोंथाङा मिथिगौ जे बेखौ प्रसासनिक बाबै आरो नेसनेल आरो आन्सलिक बाथरिफ्राव इतिमধ্যे मावबादिया थोंजोङै जुरित दं होननानै इतिमধ্যे फोसावबाय। अब्ला नोंथाङा बोरैहाय बिपिएफखौ बुंनो सानदों? बेनि दाया नोंथांनि जागोन आरो बेखौ फोरमान होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। आरो फोरमान होनो हायाब्ला जोंबो आयेननि आश्रय लानो गोनां जागोन। नोंथाङा बबेनिफ्राय एसेबां इउपिपिएलनि दरदि जानो सानदों? नोंथाङा मिथिया नामा इउपिपिएलनि जानानै गोख्रों गोख्रों बांसावग्रा, बुंग्रा, नङैखौ फोरमायग्रा, बेंफबलायनानै बिपिएफनि मावथिफोर, सापर्टारफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ माबादि बांसावबोदों, नंखाय नंखाय बाथ्राजों बायदि बायदि फोसावदोंमोन। नाथाय बिथांमोना दा स्रोब स्रोब गोमोरलांबाय। नोंथाङा आरो गोदानै बबे खनानिफ्राय हा बेरगावनानै महा इउपिपिएलनि दरदि जानानै इउपिपिएलखौ बाख्नायसोगारदों? प्रमद बर'खौ माबोरै इसिबां बाख्नायनो नागिरदों? बिटिआरआ रिजनानो बिराद गिदिरखा होननाया मोजां जाखो ना बे रिजननि गेजेरजों 50% अना बर' थानाय गामिखौ दानख'नायनि सुक्ति लाबोनाया सागान होनाया गिदिर जाखो? ना बिटिआर एग्रिमेन्टजों मानो एनडिपिनि गायसनगिबि सागानगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया? बेनि फिननायखौ नोंथाङा होनांगौ। बोसोरबायाव एक्स एनडिपिफोरनो बिटिआर मोननायनि उनाव अनसुंथाइ होनायखौ साबेसेनो होनो हाखो? मुंख्लं न'खरनो साबेसेनो अनसुंथाइ होनो हाखो? आरो पारामिलिटारियाव एक्स एनडिपिफोरनो साख्रि होनो होननाया साबसिन होखो? आरो बबे बबे रेजिमेन्टआव बबे बबे पेरामिलिटारियाव सोखो? बिनि हिसाबखौ होनांगौ दायथ'आ नोंथांनि जागोन। मानोना नोंथाङा इउपिपिएलखौ सान्थि लाबोबाय, मोजां खुंथाइ खुंदोंमोन, प्रमद बर'आ बर' हारिखौ जौगानायनि हाबा मावबायमोन, आरो सोलोयैसो बिपिएफआ दिनै देरहानानै सरखार खालामनाय लोगो लोगोनो दावराव दावसिया जाजेनबाय, असान्थि जाजेनबाय होननानै बुंदों। बै 2020नि सिगां आन्दलन खालामग्राफ्रा सोरमोन? रेल लुख्रु खालामनाया सोरमोन? मानसि लांखारनाय, थाखा दाबि खालामनाय, रां दाबिनाय, खेबनिपिं खालामनाय, एनकाउन्टार खालामनाय, एभेकसन खालामनाय, बर' फिसाफोरखौ मन्दिर सिफायनाय, गिर्जा सिफायनाय खामानिखौ सोर मावामोन? फोरमायथि बसुमतारी लाजि गैयै, नों मिथिगौना? नों बहा दङमोन? नों बबे गुदुंनिफ्राय ओंखारबोखो दासोलाय? बेनि फिननायनि दायथ'आ नोंनि जागोन। नोंनि कन्टेन्टखौ जों रिपिट खालामना रिभिउ खालामना नायनाय जागोन आरो नोंनाव सोंनाय जागोन, नों माब्लानिफ्राय बर' हारिनि बेसेबां मावबोआ, बेनि बाय'डाटाखौ नों होनांगौ। आंबो होगोन, नोंबो होनांगोन। आं मा मावबोदों, आं मा मावबोआखै, रायजो राजाफोरनो आंबो रग' रग' होगोन, नोंथाङाबो होनांगौ सम जायोब्ला। बेनि थाखाय नोंथाङा साग्रिद जाना थानाया गाहाम। नोंथाङा मिथिया नामा इउपिपिएल बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु बिटिआर गभर्नमेन्ट माबोरै खुंखो? बिपिएफआ 2020आव 17था देरहादोंमोन, इउपिपिएलआ 12थाल' देरहादोंमोन। 12था बांसिन ना 17 बांसिन? बिनि फिननायखौ होनांगौ। लिलि हटेलाव, लिलि हटेलनि जादुजों, बिजेपि गभर्नमेन्टनि अक्सिजेनजों बोसोरबा खुंनानै दिनै मानो गेसा जोबखो? मानो रिफिल खालामदिया? बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै मा मावनो हाखो बिनि फोरमानखौ होनांगौ। प्रमद बर'आ बिटिआर परिबर्तन सरखारखौ बबे सेक्रेटारियेटआव थानानै सालायामोन? बबे गेस्ट हाउसाव दिल्लीयाव थाहैयामोन? सोर बानायनायमोन? केलकातानि गेस्ट हाउसखौ सोर बानाया? हाग्रामा बानायदों, जाम्बा। बेंगालराव लुनो गोनाङा सोर बेबस्था खालामामोन? हाग्रामा, जाम्बा। आरो केलकातायाव 12 थाला लुनाय गेस्ट हाउस लुनाया सोरमोन? फि थांखि जाम्बा, बे जाबाय हाग्रामामोन। सिलिगुरियाव गेस्ट हाउस लुनाया सोरमोन? दार'खायाव दिल्लीयाव, कैलास कल'नियाव दिल्लीयाव, गुवाहाटियाव खानापारायाव, गुवाहाटियाव आरो गेस्ट हाउस मोनसेबाव, आरो चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्ला, 10था साब डिभिजन, रुपसिनि airport, medical college, university, CIT, cancer hospital, nurse training centre, बेखौ सोर लुवा? प्रमद बर'आ बोसोरबायाव मोनबेसे हस्पिटाल लुखो, मोनसे दालां बबे दैमानि सायाव लुखो, आरो मा मा लुदों, आरो मा मा उन्नति खालामदों, बेखौ नोंथाङा हिसाब होनांगौ। मानोना नोंथाङा बिपिएफ फैनानै दावराव जाबाय होनदों, आरो नोंथाङा हाग्रामाया मालाबाबो गोजोनखौ लुबैया होननो नागिरदों। बेनिखायनो प्रमद बर'आ बेसेबां गोजोननाय लाबामोन। दिनै जों रोखा रोखा बुंनो हायो जे दिनै इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारिया मास मोनसे जायैयावनो अनसुंथाइ होनो मानो हादिया होनदों, इयुननो मानो 100 कौटि होनो हादिया, बिसायख'थियाव गेरेन्टि होदोंमोन, अमेनफोरनो 40 कौटि होनो होनदोंमोन, मानो होनो हादिया होनदों। मास मोनसे जाखो गभर्नमेन्टआ, बिपिएफनि गभर्नमेन्टआ? नोंसोरखौ बोसोरबायाव बिपिएफआ खुनु दिन आन्दलनबो खालामाखै, सोंखारियाखैबो, रावबो जाथिय संगठना आन्दलन खालामाखै। नाथाय दिनै जाथिय संगठना माबोरैहाय रेलि खालामखो, माबोरैहाय बाइक रेलि खालामखो, माबोरैहाय दिल्लीयाव जन्थर मन्थराव दहरना होनो नागारखो? बोसोरबायाव मा जायामोन? माथो इउपिपिएलआ जेब्ला बड' महोत्सव दिल्लीयाव खुंदोंमोन, गोसोआव दंना गैया नोंलाय? फोरमायथि बसुमतारी, फि थांखिनि चेनेलनि बिगोमा, नोंथांखौ गोसोआव लाबोनो खावलायदों। दिल्लीयाव जेब्ला महोत्सव खुंदोंमोन, भारतनि प्रधान मन्त्रिखौ लाबोना बुंदोंमोन 1500 कौटिखौ इउपिपिएलनो बिटिआर गभर्नमेन्टनो प्रमद बर'नो हरनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना बिराद आफा खबदोंमोन। आफा खबनाया रोंनानै ना बुजिनानै ना मोनथियाबालानो जायामोन। 1500 कौटिखौ मानो बिफिनखो? बेसेबां लाजिथाव आरो मिनिथाव। आरो लोगोसे भारतनि न'खर मन्त्रि अमित शाहया बुंदोंमोन मोनफ्रोमबो बिटिआरनि पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों हरनाय दफाफोरखौ 92% मावफुंनाय जाबाय आरो बाखि थानायखौ मावफुंजोबगोन होनना बुंदोंमोन। बेखौ नोंसोरो बोरै आफा खबामोन? इसेबां गोरों गोरों थांदों, लेखा गोरों थांदों, MSc ल' LL फरायनाय गिदिर गिदिर साहित्यिकफोर थांदोंमोन। बे बुंनाय समाव बिराद आफा खबदोंमोन। बे आफा खबसेयाव मानो जादिया? मानो दानो आन्दलन खालामफिननो नागिरखो? बेसेबां लासिं सिं, बेखौ रायजोफ्रा नुवाखैना। बेखायनो आं खावलायदों, नोङो बयजोंबो अनसायजानाय कन्टेन्ट लाबो बाबु, बयजोंबो गनायजानाय बाथ्राखौ बुं, आरो फारसेल' बुंनो नाङा। जोंबो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा, बिफायाबो मावनो हायाखैब्ला बोसोरथामसो बोसोरनैसो नेनानै नायनानै बुंनो नाजा। नाथाय नै बिफिबा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिसिडिसि दाजोबै सिगांनो माखासे खोथाफोरखौ लाखिबाय। मिथिदोंना मिथियाखै, नुदोंना नुवाखै नोंलाय? बै जायगायाव फैनानै नोङो कन्टेन्ट लाबोफै, अब्लासो नोंथांखौ सासे हारिनि इउटिउबार होननानै बुंगोन आं। नोंथाङा थाखोमानानै दाथा। नोंथाङा माथो बेंगालरावसो थायोनो? मानो थायो बेंगालरावलाय? फै बिटिआरआव, फै बिटिसिआव। बिटिआरथ' गैखायानो, बबे आयेनाव जाया बिटिआरालाय? नों जे बिटिआर बिटिआरनो, बबे आयेनाव जादों? बबे भारतनि संबिधाननि बबे आर्टिकेलाव दिनै बिटिआर मोनबोआ? बबे पिस एग्रिमेन्ट 2020नि सागान होनानै लाबोनाय बिटिआर पिस एग्रिमेन्टआ बबे संबिधानाव दङ? बबे सिक्स सिडुलाव दङ? सिक्स सिडुलखौबोथ' हाग्रामा महिलारिनि दिनाव 2003नि 10 फेब्रुवारियाव सुक्ति जानायजोंसो लाबोदों। बर' रावखौबो 8 सिडुल खालामना लाबोदों हाग्रामा महिलारिनि सुक्तिनि गेजेरजों। अब्ला दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' आरो इउपिपिएलनि नोंसिनि दैदेनगिरिफ्रा बबेखौ सागान होनानै लाबोखो? बबे आयेनजों, बबे एक्टआव, बबे संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामना लाबोआ? बिनि रग' रग' तथ्यखौ होनायनि दायथ'आ नोंनाव थाबाय। बेनिखायनो नोंखौ बे फिननाय होनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनसे फि थांखिनिसिम खावलायबावनाय आरो फोरमायनो सानबावबाय, बेनो जाहैबाय नोंथाङा जे बुंदों हाग्रामा महिलारि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो दिनै 6 जन जाथिनो एसटि होनो नागिरबाय, हारिया जोबसिगोन, एसटिनि खथाया जोबसिगोन, आरो एनअसि होबाय आरो मदद होगोन एसटि जानायनि थाखाय होननानै बुंनायखौ नोंथाङा बिराद सोंखारिदों। हारि गोमानायनि सिन्थायाव नोंथाङा गोथौ दाहा फोरमायदों। नाथाय नोङो गुगु दिखिसे फान देखानाय होननायखौ मिथिगौना? दाउथुखौ नुदों नाथाय फानखौ नुवाखै होननानै। बेनो जाहैबाय मिस्टार फोरमायथि बसुमतारी, एबसुआ आदिबासि आरो राजबंसिनो एसटि होनायाव आपत्ति गैया होननानै एनअसि लिरनायखौ मिथिगौना मिथिया? अबे एबसुनि आफादगिरि दिनाव आदिबासि आरो राजबंसिनो एसटि होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया, जुदिअबा एक्जिस्टिं एसटिया खहा जाया होननानै लिरनानै हरनाय लेटारखौ नुदोंना नुवाखै नोंलाय? आरो मोनाखैबा नोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नियाव बे लेटारखौ बिनानै नाय, बबे सोर आफादगिरि एबसुनि दैदेननाय समावमोन आरो मा मा लिरनानै होआमोन। खोनाबायना नोङो? मिथिगौना नोङो? नों फारसेल' मानो दस होनो नागिरदों? बे नोंना मोजां जायाखै। बेनिखायनो नोङो गावखौनो मोजां सुद्रायनानै रायजो राजाफोरनिसिम नोंनि चेनेलजों मोजां बिटिसिखौ दैदेननायाव सहाय जानायनि थाखाय नोंखौ कन्टेन्ट लाबोनो खावलायबाय। फि थांखि चेनेलनि बिगोमा नोंथां, जोबथारनायाव मोनसे खावलायनो लुबैबाय, नोंथाङा मोजाङै कन्टेन्टखौ लाबो। बयबो आसा खालामदों, आंबो खालामदों। नोंथाङाबो सासे बर' हारिनि सासे इउटुबारनि गेजेरजों माहारिखौ फोसाबनो नागिरग्रा होननानै आङो फोथायो। नाथाय नोंथाङा साज्रां बुङालासे सोरखौबाल' मानिबा थांखिजों बिराद बाख्नायनानै सोरखौबा नेवसिबाय थानाया बे थिग जायाखै। नोंथाङा मिथिगौना मा जायो नङै बुङोब्ला? बादामालिया जेरै खुगाजों जानानै खुगाजोंनो खियो, नोंथाङाबो मोजाङै बुंनो रोङाब्ला नोंथाङा जेरैबायदि बुंदों बेबादिनो नोंथांनि बुंनाय रावा खुगाजोंनो नोंथाङा फोरमायथिफिननांगोन। आरो नंथारै खोथा बुङोब्ला नोंथाङा फोरमान होनो हायाबा नाथाय आयेननि आस्रय लानानै नोंथांनाव फोरमान बिनाय जागोन। बबे हाग्रामा महिलारि बिपिएफ दला बिटिसि सरकार जानाय लोगो लोगो बमा बेरजेना, बेखौ नोङो फोरमान होनांगोन। बेखौ फोरमान होनो हायाब्ला आयेननि आस्रय लानाय जागोन। बेखिनिखौनो दिनै नोंथांनिसिम खावलायनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय नोंथाङा जुदि संशोधन खालामनानै बयनिबो जानानै बुंनो नाजाया, अब्ला बुंनाय नोंथांनि फिननाया आरो गोख्रोंसिन जागोन। बेखिनिखौ बुंनानै दिनै नोंथांखौ बाय बाय थाथा होनाय जाबाय।